Amskere. Nita sati logai dene nomo de. Oh ilai दै सारदो. खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरोना आथिखालाव नोंथांमोना बयबो मोजाङै दङ जाबाय दासिमबो मोजाङैनो दङ आरोना बिदिनो मंगलबार आरोना मंगलबारनि आं साथि लगायनो नागिरदों ओमफ्राय ओरैनो जिहेतु आं सानफ्रोमबो भिडिअ होनो नाजायो नालाय ओमफ्राय दिनैनि दिनखौ एसे सेयार खालामनो होननानै आं भिडिअ मोनसे लाबोबाय आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबाथाय जोबजासे नायलांदो आरोना मा देखायनो हायो देखायनोसै आरोना बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै आरोना बेनो लोगोफोर जोंहानि आफा बोराइ बाथौआ आङो साफा लिरखांजोबखाबाय आरोना अखा हाबाय थायो नालाय बारा हाहोआखै लिरखांजोबखाबाय आङो ओमफ्राय नै बेहाय जा फिसाजोनि नामै साथि लगायनाय जायो आरोना ओमफ्राय थिंख्लिफोरावबो आङो दै लाखाजोब्बाय आरोना बिदिनो खनायाव साथिफोरखौबो साफा सुनानै लाखाजोब्बाय आरोना बिस' हरिनि थाखाय दै दोनहैनोसै आरोना आङो दायो एकदम अखा हानानै बोरैबा जाजोबदो फख्रियाबो बुंनासो दोङो नै बिस'हरिया जाना बेहायबो साथि लगायो आरोना मोननै बेयाव मोनसे लगायो आरो बेफोरबायदिनो दै दोनो आरोना नायदो लोगोफोरनिफ्राय बाथौनो जोंहाना मैथाया जि मोजां जानानै दंखायो बिदिनो बोथिसे ओंखारो आरोना जोंहाना मैथा गोजाया बोथिसे ओंखारबाय थायो मैयासो जादोंमोन आरोना मालाबा जालायनोसै लगायहोनोसै आरोना टाइम जाबायानो गथ'आ डिस्टार्ब होयो नालाय लगायहोलांनोसै आरो बिथिंबा दङ नारेंआ गिदिर जायो नै बेफोर आरो आरो फिथाइया थाइसोनानै दङ आरो बे फांसेया बै थिगलखै फांसे दं बिथिंजा ट्रेक्टरखौ बख'नानै इथिंजा दोनदो आरोना दोननोनो जायगा गैया ओमफ्राय एकदम अमा खानोबो जायगा गैयि जादों आरोना बहा खागोन बहा मागोन जादों दैफोरा बारिफोरा लेथ्रा जाजोबदों नालाय एकदम अबस्था गैया आरो आवाखौनो हासुनानै लानोसै आरोना खालि गांसे गांसे बोरो आंनो मबाइल गोदान बायदोनो मबाइल गोदान बायनो थांदोंमोन आंनो भिडिअ बानायनो देलाय खुलिब्रा आंनो भिडिअ बानायनो नै मबाइल गोदान बायदो हे दान्थाय गोलैबायमोन गोदानानो देलाय खुलिब्रा खुलिलाय सोरनि मबाइल गोदान आंनि आंनो बायदो वाइनि फैसादो लाबदो रायजोफोर जयेन जादों बयबो हाब नै आंहा मबाइल गोदान लालायबायानो गोराहाय मबाइल कभारा होमबाथ' मबाइलानो गैया दे आंगा बा माबायदि थारिया मबाइलानो गैया नै थगायदोसो वाह दीदी दीदी वाह दीदी बोरो माबासो सार्जार गैया सार्जार सोयो इदि बख'लायनासो हरा दे दहनदो
जेबो थगायदोयोना गाज्रियोना ओइनो मबाइल गोदाना खै हाजारनि कालारा बिदुनि बायदि नामा मायाव मोखां सोरबा सोरबिफोराव लाखालाबायदों मा नाम जोंनि बायदि पक' M6 5G आं बोराय फन हरा मानो मबाइलाबो फननि मानसि सोनो नै मिना लानिसलै मिना लानोसै औवाय बिवायनि फैसादो बायदो नै गोदान 10,000निनो जा बेवायनिसो आरोना मबाइला ओरैनोसो होनदोंमोन आं लाबाखै नाथाय लाबाखै होनलायदों गथ'आनो लाबाखै मेथाइ फैनाय लोगो लोगो मेथाइ बिदोंमोन गथ'आ बिफाया मेथाइखौनो लाबाखैनो मायो मबाइल गोदान सोरनि आयं बोरायनि नोंनो बायाखै बायाखैनो बिराद होननो रोंथारगौ माथो दिगोन आयंनिसो आंहा बायनो हालालै मबाइलखौनो बायनो हाला बोरायखौनो सालायबाय थानोसै सेथ्लानि आफा बोराइ बाथौखौ आङो लगायखांबाय आरोना ओमफ्राय दा नै माइनावखौ इसिङाव लगायनोसै आरोना दे नमन दे खुलुम आनथुखेराय नितिया साथि लगायदो नै नमन दे अ इलाय दै सारदो माथो खायख्लेंसो थादो आखाइया खबजोबदो दे आखाइया खबजोबदो ओमफ्राय गंदो रोंला दे नमन ओरैसो खुलुम इखिजा खुलुम इखिजा खुलुम दैल' सारबाय थागोन आरो जैनो फैदो जाबाय फैदो जाबाय अ जाबाय साथिखौ लगायखांजोब्बाय आरोना आङो बेबो लगायदोंमोन ओमफ्राय केमेरामेन गैया नालाय भिडिअ लाबाय थादों आरोना बिराद प्रब्लेम जायो केमेरा हमग्रा मानसि गैया नालाय नै नितिया बिमा फिसा साथि लगायखांबाय आरो जों रुम धुप थुनानै होनोसै